दानखौ नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दा बेलासे जाबाय आरो ओमफ्राय दा दिनै आङो जिथुका लानो नागिरदों आरो जिथुका दा माने जिथुका न'आवबो गैया गुबुननियाव दङ आरो न' खाथियावनो बेखौनो दा खानानै लायनोसै माने आथिंनि आसुगुर आखाइनि आसुगुर लेथ्रा जाजोब्बाय आरो गोसोम गोसोम खान्थाफोरखौ सुनानै ओमफ्राय थान्दा बोथोर नालाय साननैसो बिराद थान्दा गोलैदों अरबो सायदों बेनिखायनो माने बिराद लेथ्रा जादों आरो आसुगुरफोरा ओमफ्राय जिथुका लाना होनो नागिरदों माने जिथुका लाबा एसे साफा थायो आरो बेनो आरो नै गाहाय गाहायनिखौ खाबाय माने गोजौआवसो दङ आरो बिराद गोजौ गाहायाव बारा गैलानो जिखिनिया दङमोन आं खाबाय ओमफ्राय बिलाइफोराबो मोजां नङा आरो एकदम गोसोम गोसोम जाबाय बिलाइफोरा दा बेखिनियाखौ खाबाय नै बेखौनो देहैनोसै आरो बारा बुरजाबो लाजाया नालाय थान्दायाव बिराद थान्दा ओमफ्राय माने जिथुका लाबाथ' बिराद गुसु जायो नालाय आथिं आखाइ सुहाबजोबगोन दा जिथुका लाबाथाय ओमफ्राय लायाबाबो उपाय गैया माने आथिं आखाइ बिराद लेथ्रा जाबाय आसुगुरफोरा जिथुका लाबासो एसे मोजां जायो बेनिखायनो दा बेखौनो एसे मोननायखौनो देहैनोसै माने जिथुकायाथ' दङ बहुद दङ ओमफ्राय गोजौआव दङ आरो गाहायाव गैला माने सोरबाया खाबाय खोमा आरो जिथुकाखौथ' लाना फैबाय लोगोफोर ओमफ्राय माने आंना सिलपाता गैया आरो देनो दा ग्रेन्डारावसो देनो नांसिगोन ओमफ्राय माने ग्रेन्डाराव देबा माने एसेबा गेब्लेया आरो माने आद्रा बिलाइ बिलाइयानो थायो बुरजा नांगौ जायो खिन्थु आं बुरजाखौनो मोनबोआसै माने जागोन ना जाया मिथिया आरो ओमफ्राय सिलपाता गैयाबा बिराद दिगदार जायो सिलपाता थाबाथ' माने गावनि आन्था एसे एसे देना लानो हायो ओमफ्राय दा बुरजा नांगौ जायो ओमफ्राय बुरजा देनानै आरो गारनायबो जायो आरो बेनिखायनो आङो न' खाथिनि लोगोफोरखौबो बुंबाय आरो माने जिथुका देगोन आङो होननानै बिसोरबो माने एसे एसे हरथोंनोबो होनना बुंदों दा हरनो हागोन ना हाला मिथिला बारा गेब्लेयासै नै बिलाइ बिलाइयानो थाबाय आरो बिराद खम जाबाय नालाय एकदम बेखिनियावनो थाबाय आरो बेनिखायनो खम जानानै नै दैखौ बुरजा होनो गोनां जाबाय रोसि रोसि जाबाय दा मा जायो मिथिया आसुगुराव थागोन ना थाया ओमफ्राय नै बिलाइ बिलाइयानो दङ बारा गेब्लेयासै पुरा माने बेसिम भर्ति जाबासो मोजाङै गेब्लेयो आरो गैला नै जिं जिं रोसियानो ओंखारलांबाय दा बेलापहरे मैगंखौ संनानै लानोसै मैगंखौ माने बेयावनो संगोन आरो बे अदाबावनो संगोन न' सिंनि लाइटआ गाज्रि जादों जोंहानिया बेनिखायनो दा बाहेरावनो स्रां स्रां संनोसै आरो न' सिङावथ' बिराद गुसु न'बो नायबाय थादो ना नोंसोरखौ लाहरनि र' लांफाय आंखौबो जाहो आंखौबो लोगो ला लाया बाबुनि बदल आंबो जागोन दे लांफैमारद' अ मा लागोन थालिर बिलाइ लां गथ'फोरनो थालिर बिलाइ नांगौनो भेलाघर जासिगोन नालाय भेलाघर बानायबाय थादों बेयाव माने थालिर बिलाइ होगोन आरो बिसोरो थालिर बिलाइखौ नागिरनो फैदों जोंहानि बारियाव जा जा बेखौ जाले जा बेखौ बिराद गोदै दे बुंले ओइ किसान देलाय बेसां बेसां खांदो फैसाखौ बुं हा 200 बेखौ सावगारसिगोन आरो बिसोरो ओइनै बेसां दङ थालिर बिलाइ गोरान गोरान जाना दङ दे बो ओइनि बेसां थालिर बिलाइ दोङो बक्सआलाय खै हाजारनि बक्स दंना गैया दोङो बेसांनि 1400नि बा 1400नि बक्स थिगसे मोसागोन आरो गथ'फोरखौ नायनानै आंनियासो खामानिया लेट जाबाय नै था मैगङा एसे दङ माने बोथिसे जाबाय आरो दा बेखिनिया दङ बेखिनियाखौ
नाजों संनोसै माने ना मैयानो माने नाखौ बायना लाबोदों आरो आइया गामिनिफ्राय बायनानै दोनफैदों बेजोंनो जागोन ओमफ्राय न'आवबो थिखांनो हाया नालाय बिराद गुसु ओमफ्राय आंथ' जेखौनो सारनो रोङा नाबो फैजाया बेनिखायनो न'निखौ थिखांला आरो ओमफ्राय बायना लाबोनाय दङ बेजोंनो संनोसै था मैगं माने गथ'फोरखौ नायनानैनो गोबावसो जाबाय आं जिथुका लानो गोनाङानो दा हरनि मैगं संनोसै नैबे जाबाय थाखौ माने न'निफ्रायसो लाबोदोंमोन नालाय दाखालिनो बोथिसे जाबाय ओमफ्राय दा दिनै खम दोङो आरो बेनिखायनो दालि लगायनो नागिरदों नै दालि सुना लाबायानो दालिजों थाजों ओमफ्राय ना बायना लाबोनाया मैया लाबोदोंमोन आरो ओमफ्राय दहाय एवना दोनबाय बेखौ दा बे मैगङाव लगायसिगोन आरो होसिगोन मैगङाव ओमफ्राय आरो नै बानलु पियाज हाना लाबाय एखेबारे माने रुसुन हाइजें देना होला आरो एकदम माने बेजोंनो होसिगोन बेजोंनो संसिगोन ओमफ्राय बिथिंजाय नै दुन्दिया बिलाइ बासिबाय थादों जोंहा नै दुन्दिया बिलाइयानो गैया आरो बांसिन थारा गोलाव गोलावसो बिराद गुबुं जादों नालाय बेनिखायनो बेबायदि माने बिलाइया खम आरो बेयाव ओंखाम संग्रायाव मोजां सालि होना लानायखौ माने तिरपालखौ माइ लामनो लांबाय आरो दा माइ लामबाय थादों नालाय मागोनि थाखाय माइब्रायाथ' रानबायानो ओमफ्राय दा जानाय माइबो एसे लामदो आरो बेयावनो माने बिखौ बोखारनो गोनां जाबाय माने ओमफ्राय माइआ रानबाथाय आरोबाव होफिननानै लासिगोन आरो बे साननैसोथ' बिराद तिरपालनि गोनांथि जादोंआनो बिराद निहिर गोलैबाय थादों आरो माने बिफाङाथ' दङआनो थेवब्लाबो माने एसे एनै गोग्लैयो आरो निहिरा बे साननैसो माने आरो गाबोन सानसे आरो गाबोन रानगोन माइआ गाबोन माने माइखौ दिखांनानै सबनियाफोर होसिगोन आरो तिरपालखौ नांथारगौ माने मैगङा नै मोनबायानो ओमफ्राय दुन्दिया बिलाइखौ दासो होदों आरो था मैगं ना ओमफ्राय दालि थाजों दालि लगायनानै संदोंमोन आरो ना होनानै नुनायावथ' जि मोजां नुदों ओमफ्राय दुन्दिया बिलाइखौबो दासो होदों माने दुन्दिया बिलाइ होनायलाय दसे खोबना दोननि आरो दसे खोबनि दसे गोदोथ' ओमफ्राय अराबो जि मोजां रोगो जोंबाय थायो नै बिफांनि बन ओमफ्राय नैबे गयाथ' जि मोजां जोङो